बेनो जाहैबाय गबसा सुबा दिजु बर'नि न'खौ कारापसन खालामदों होननानै अजुत दैखांदों। बे अजुत दैखांनाया नंखाय। मानोना दायो PMYG नि फार्स्ट इनस्टलमेन्ट 32,500 दासो हाबदों। 32,500 हाबनानै दायो खामानिया आगबारिबाय थादों आरो जोंहा बे न'आव मोननै किस्ति मोननांगौ दंखौ 48,750 करिहाय मोननै जोङो इनस्टलमेन्ट मोननांगौ दंखौ गासै न'आव 1,30,000 फैसा हाबो। बेहाय दायो जोङो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनबाय। दा बिनि गेजेरावनो माखासे पर्टेलफोरा जों खामानि मावबाय थानायाव एसे डिस्टार्ब होदों। जेरै माखासे जेनेबा गुबुन बेनिफिसारिखौ नङैखौनो लाबोनानै फैसा जेनेबा दाबि खालामनायखौ आं बिराद गाज्रि मोनदों। आरो जोङो बिसोरो जोंखौ फन खालामै लिंहरदों, गुबुन जायगायाव लिंहरदों, अफिसाव लिंहरबोला फैया। अफिसाव लिंहरना फैयैयाव खैराबारियाव लिंहरदों। बिसोरनि नामा सानै, नामा जाहैबाय रंगुल बर' आरो दैजेन शर्मा। दा बिथांमोना आंनिफ्राय बा बेनिफिसारिनिफ्राय 30,000 रां दाबि खालामदोंमोन। जों 30,000 रांखौ बोरै होनो? मोनसे न'आव फैयो 1,30,000, अब्ला 1,30,000आव 30,000 होयोब्ला बै 1 लाखजों बोरै न'खौ साक्सेसफुल जोङो खालामनो हानो? बेखौनो आं बुंनानै बिसोरखौ बुंदोंमोन। बेयाव बोरै जेनेबा नोंसोर बायदि डिस्टार्ब होबाय थायोब्ला जोङो आयेननि बेबस्था लानो नागिरदों। बेनिखायनो बेखौनो फोरमायनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय। आरो लोगोसे साबायखर बावहरबाय। दिनै आं बे प्रेस मिटखौ लानाया जाहोनानो जाबाय मैया जोंनि PCDC खौ लानानै बिथां रंगुल बर'आ जोंनि PCDC नि किसुमान खामानि आरो ION न'खौ लानानै मिडियायाव फोसावनाय बाथ्राखौ लानायनि थाखाय आं बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जोंनि बे PCDC आव न'खौ लानानै बेयाव गुलाय गुजायनि बे बेनिफिसारि गैयैयाव न'नि खामानिया मोजां जायाखै होननानै बिथाङा बे माबायाव निउसाव फोसावनानै होदों। बियो नंखाय। गामिनिफ्राय सासे बेलेग बेनिफिसारि लाना फैनानै बेनिफिसारि खालामनानै बिथांनि न'आ मोजां जायाखै होननानै बिथांखौ बुंहोनानै बिथाङा बे नंखाय निउसखौ फोसावदों। बेनिखायनो जों दा आं गबसा सुबा PCDC नि चेयारमेन हिसाबै आं बे खामानिखौ नायगासिनो दोङो। दा बे खामानिया मोजाङै मोजां सोलिबाय थादो। दा बे फार्स्ट किस्तिल' बे फैसाया हाबदों। बे फार्स्ट किस्तिनिफ्रायनो बे न'खौ जागायनानै दा हाफ वाल मोनहैदों। खामानिया जाबाय थादों। बियो जाख्ल'नाय होननानै बुंदों, खिन्थु बे खामानि जायालाखैनो बोरै जाख्ल'नाय जाखो? जाख्ल'नाय होननानै बुङोबा बे न'आ फुरा जानानै जुदि बिला जुदि फुरा हाबनानै न'आ ओंखाराबासो बेखौ जाख्ल'नाय होननाय बुंनो हायो। खिन्थु बियो जायाखै, नंखाय। जाख्ल'नाय होननाया नंखाय। दा जों बेनिफिसारिखौबो लानानै रायलायनानै जों बेयाव जों माबा खालामफैदो। बे PCDC आव गोबां जोंखौ खामानि मावनायाव गोबां जोंखौ हेरेसमेन्ट होबाय थादों बा गुलाय गुजाय खालामहोबाय थादों। जोंखौ खामानि मावनो सुबिदा होआखै। आंनि चेयारमेन मोननाया दासो गोदान। बे न'आनो बे न' गिबि मावहांनायावनो आं बोरैबायदि खामानिया फुरा जायालाखैनो बा बिलफोरा ओंखारजोबालाखैनो बियो बोरै जाख्ल'नाय जाखो? दा खामानि फुरा जानानै जुदि बिल फुरा जानानै जुदि खामानि जायाबा बेखौसो जाख्ल'नाय होनना बुङो। दा बेखौनो आं गासै रायजो राजा बा मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोसावनो सानदों। दा बेफोर बाथ्राया नंखाय। जाहाथे सासे मोजां मिडिया जानोब्ला बेबायदि नंखाय बाथ्राखौ फोसावनानै जोंनि PCDC आव डेभेलपमेन्ट खालामनायखौ जाहाथे असुबिदा होआ। दा जोंखौ खामानि मावनायाव मोजां खामानि मावलांनो होयो। बेखौनो आं गासै रायजो राजानिसिम आं अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो। মই দিজু বড়ো মোৰ নাম। মোৰ ঘৰটো বৰ্তমান ফাৰ্ষ্ট কিস্তিয়ে সোমাইছে। যিটো ফাৰ্ষ্ট কিস্তিৰ সময়ত যিখিনি কাম হৈছে মইতো যথেষ্ট আগবাঢ়া বুলি ক'ম।
মানে ফাৰ্ষ্ট কিস্তিত 32,500 টকা সোমাইছে 32,500 টকাত ইমানখিনি কাম হৈছে আৰু সেইটো ঘৰটো বিয়া হোৱা নাই বুলি মই লৈ কিনে কেমেৰা নামাৰাকৈ বেলেগ এজনক লৈ কিনে কেমেৰা মাৰি যিটো কমপ্লেইন দিছে বা ৰিপৰ্ট দিছে সেইটো ৰিপৰ্ট দিয়াটোত মই নাছিলোঁ আৰু মই সেনেকৈ মিডিয়া মাতি কিনে আৰু ৰিপৰ্টটো মই কমপ্লেইনটো দিয়া নাছিলোঁ আন এজন বেলেগ মানুহ লৈ কিনে সেই কমপ্লেইনটো অহাৰ কাৰণে মোৰ বেয়া লাগিছে কিয়নো মোৰ ঘৰটো তেনেকুৱা যদি কমপ্লেইন আহি থাকে বেলেগে যদি কমপ্লেইন দি থাকে হয়তো ঘৰটো নহ'লে মই কি হ'ম ইমান দিনৰ মূৰত মই এটা ঘৰ পাইছোঁ চৰকাৰী ঘৰ এই চৰকাৰী ঘৰটো মোৰ মতে হ'ব লাগে আৰু ভালকৈ হ'ব লাগে আৰু হ'ব বুলি আশা কৰোঁ আৰু জানো কোন মিডিয়াই যাই কিনে সেই ফটোটো মাৰি আনিছে আৰু মই নহা ঠাইত মোৰ দাদাক মাতি আনি কিনে 2 আখৰমান ক'ব দিয়ক আৰু হঠাৎকৈ যিটো প্ৰশ্ন সুধিছে আমাৰ দাদাই সেনেকৈ প্ৰশ্নটো উত্তৰ দিব নোৱাৰি কিবা 2 আখৰমান কওঁ বুলি কয় তেনেকৈ 2 আখৰমান ক'লে এইটো বেনিফিচিয়াৰ নহয় বেনিফিচিয়াৰটো মইহে দাদাই নহয় আৰু দাদাক 2 আখৰমান ক'ব দিয়াৰ কাৰণে দাদাই 2 আখৰমান কৈছে মই লোকৰ ঘৰত হাজিৰা কৰি সদায় ধুলে তেওঁলোকে গাড়ী 10খনমান এইবিলাক সোমাইছে কেমেৰা মাৰিছে ঘৰটো এতিয়া মোক এজনে মাতি পঠালে দাদা আহকচোন এতিয়া মই গৈছোঁ যাওঁতে মোক কেমেৰা মাৰিছে মাৰি পেলাই ঘৰটো ভাল হৈছে নে বেয়া হৈছে বুলি সুধিছে আৰু মইনো কি জানিম বেনিফিচিয়াৰী জানিব আৰু কৰা মিস্ত্ৰীকেইটাহে জানিব মই সেইখিনিয়ে কৈছোঁ তাৰ উপৰি মই একো কথা কোৱা নাই मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं विलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन